media orang ini Jirania subdivision ini tipram Thani ingai illegal migrant na tui illegal migrant orang post back khaina ni bagai ta detect khaina ni bagai tai o jaga detention camp dana ni bagai na tini Jirania subdivision through SDM माननीय मुख्यमंत्री थानी चीन का मेमोरेंडम सबमिट कर लेके और फाइमान जखा चीनी बोलो मना ऑनरेबल एमडीसी दंगो टीटीएडीसी नि चेयरमैन दंगो टीटीएडीसी हापंगनि सीएम दंगो चीनी जो वाईटीएफ सिंगल दंगो चीनी प्रेसिडेंट दंगो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वाईटीएफ नि टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट फाइ सकबायखा रना बेले हामबाया फरो चेयरमैन फाइ सकबायखा एक्चुअली दिनिम जों मा सबावनो त्रिपुरा राज्योआव जे हाटार हानि हायथयै जे गवर्नमेंट ऑफ इंडिया नि हाय के मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स नि जे नोटिफिकेशन मानमानि यागलो बो एमन कोनो उत्साह नुकजा गया जे त्रिपुरा राज्योआव ऑफ रिफ्यूजी रखनो बा इलीगल माइग्रेंट्स रखनो रमनानि बगै एमन उद्योग आमनि बगैनि तिनि जागा जागाव जों जत त्रिपुरा मथानि लीडर रक त्रिपुरा मथानि जत वारियर रक बुबागन नेतृत्व द्वारा बुबागन हामजनाय बर रक जा इलीगल माइग्रेंट एगेंस्ट दंनाय रक तिनि जागा जागा जोंङै बिखुब मा फुनुगो डेपुटेशन मारिवो कायसन उद्देश्य गावंखा फातर हा आसाम जागाव आसाम हाजाव केबो डेपुटेशन नागिया गुजरात केबो डेपुटेशन नागिया महाराष्ट्र केबो डेपुटेशन नागिया बा त्रिपुरा दिन तांगे डेपुटेशन मारि गय त्रिपुरा जब टोटल नक टोटल सामनो इलीगल माइग्रेंट सरकार हेसे गबनो जों आसैमैया इबें जों अन बगैनो मासव राज्यनि मुख्यमंत्री हिंतो सेंट्रल गवर्नमेंट जों मेमन याफाना को रहनायको जेटा अ जागाव बरनो तिचिन कुन आसको गुरै जों नांखाय सेंट्रल गवर्नमेंट जो डाक्सपोर्ट तयरिमा खायनाय सेंट्रल गवर्नमेंट और फोर्स मा रहनाय और कैसे नागरिक नि वोटर आईडी चेक मा खायनाय डॉक्यूमेंट चेक मा खायनाय और गोबां मा जागाव फेक डॉक्यूमेंट नंगि दं अ फेक डॉक्यूमेंट बो जों आइडेंटिफाई खयै साबो बांग्लादेशी दं साबो बार्मी तामने खनि दं म्यांमार नि दं अबो किन्तु जों चेक मा अमनि बागैनि तिनि आंदोलन एबं तिनि जे मेमोरेंडम अमनि तिनि जन बिखुब अमनि बागैनि तिनि जों जत जागाव थानाय डेपुटेशन दिमा खाय एकै जों ननि नायो जत जागाव न तिनि गवर्नमेंट ऑफ इंडिया 19 जेता 19 तारिख मेव जे नोटिफिकेशन रखमान यागो नोटिफिकेशन लिरमान यागो जों ताम डेपुटेशन खायना खालायबा सानथि गवर्नमेंट ऑफ इंडिया रहरका कारण त्रिपुरा जो सेमन तेमन कुनो जों ताबो कुनो कायसे डिटेक्शन केम नुजागियाखौ ताबो पॉइंट जिनि आसल जे इलीगल माइग्रेंट्स माबसो रमजाखौ कुनो रिपोर्ट करिखौ जों दिनो एसडीएम जोंका जिरानिया सब डिविजन मात्र खरसा सिमिनसे अ जागाव तामने कुनो कमप्लेन मानि बरा एकमात्र ताबो पुरो रहर जों साइमन अ जागाव इलीगल माइग्रेंट्स गोमा दं बाट आइडेंटिफाई खायनो बन कॉपरेशन जों से आं बगै जेनि बुबाग्रा मिया साखलाय देखा जों कायसे हेल्पलाइन खुलमनाय अ हेल्पलाइन जों जेता सन्देह जे एरियाव कॉलोनी दङ जे सन्देह दङ अबरन जों नायटु कार्य नम्बर जों हेल्प दिनै सानथांगा मासो आगरतला तिनि अभयनगर हाय जागाव दालां कुसमा ताङै देखा जारा पाटाखानि फायने सो कुन एक्शन ना जागे तिनि अभयनगर दुइटा तांजा गोबां जागा तांनाय दङ आमहाय अबरन जों कुनदिन फन जों कलेज फेमिया अबस सरकार जों पजो खेमानाय अनबागै जों तिनि जागा जखन डेपुटेशन दिमा दिनै जिरानियानि एसडीएम